नैबे वेलकाम रायमना नेशनेल पार्क वेलकाम जाय जों दिनै बे जायगायाव सफैदों आलादा आलादाफोर जे नोंथांमोना फैयोब्ला बे जायगायाव नुनो मोनगोन आरो बेयो नै जों दा बे जायगायाव हाबफैबाय आरो बे रायमना नेशनेल पार्कनि गेट मोखाङाव जोङो फैबाय आरो बे समावनो नोंथांमोना बेजों हाबनाय जायो आरो नै बे माखासे न'फोर आरो बाय माखासे SSBफ्रा बे जायगायाव थायो बे केम्प आरो बे नै रायमना नेशनेल पार्कनि BTCनि आन्दाराव थानाय जोंना बाहाय नुनो मोनदों खुलुमबाय अनजायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जायफ्रा बे JPM मिउजिकखौ नायग्रा अनसायग्रा आरो गोदानै जायफ्रा बेखौ दिनै नायदों बिथांमोना साबस्क्राइब आरो शेयार खालामदो आरो बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिबाय दिनै आङो बे इसोरनि सोरजिनाय समायना बे मिथिंगानि जेरै बिफां लाइफां आरो बे जों गोजौआव लिरनाय दं रायमना नेशनेल पार्क बिनि मोखाङाव गेट मोखाङाव जोङो दिनै दङ मानोना इसोरा बे बुहुमखौ सोरजिनायाव गावनि गोथार आखाइजों दानायाव जेरै बे समाव जेरै बे नख्रां आरो बुहुम बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला गासैबो बे आफा इसोरनि अननायजों सोरजिजानाय बेखायनो बे JPM मिनिस्ट्रियाव जेरै धोरोमनि गेजेरजों आरोबाव इसोरनि सोरजिनाय समायना बिफां लाइफां मिथिंगानि बारदै अखा बेफोरखौ लानानै दिनै अनजायग्राफोर आङो दिनै बेहाय नुजाफैनो हानाया इसोरनि अननायजों आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव जाय अनजायग्रा बियादै फिसा जेरै प्रफेसर आरो लोगोसे बेरायसे अरुण आरो फंबाय JPM बिथांमोनखौ लोगो मोनफैदों आरो बिथांमोनाव आं माखासे नैबे नेशनेल पार्कनि सोमोन्दै एबा नैबे माखासे इसोरनि सोरजिनाय बे बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला बेफोर गासैखौबो लानानै आं माखासे बिथांमोनाव सोंनायफोरखौ लासिगोन नैबे गेट मोखाङावनो आरो जोङो बे माखासे सिंनि माखासे समायना रमायना जिब जुनारफ्रा मा दं बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय सोंनो लानोसै सिगाङावनो आंनि गोरबोनि अननायखौ बिथांमोना आं जासिगोरबाय दे गोजोन्थों गोजोन्थों दा बे समाव आं सोंनो लुबैदों अनजायग्रा बियादै फिसा नोंथाङा दि बे जायगानि आरो जायगानि लकेलनि जानानै नोंथाङा बे गासैखौ मिथिगौ आदसा बे जायगायाव गोदो बिफां लाइफाङा दंखायोमोन ना दासो दङमोन एबा नोंथांनि मुं आरो बे जायगानि मुं आरो बबेनिफ्राय गसाइगावनिफ्राय एबा क'क्राझारनिफ्राय बेसे गोजान किल'मिटार आरो बे दिनैसिम बे नेशनेल पार्कआ खय बोसोर जाखो गोदानै ना गोजाम जाखो आरो बे जायगायाव साबसे कर्मचारिफोर दं बेफोरनि सोमोन्दै एसे जोंनो मिथिहोनो हागोन नामा अननानै सिगाङावहाय आंनि खुलुमनायखौ जासिबाय साफ्रोमबो नायगिरिनिसिम गिबियाव आङो आंनि सिनायथिखौ होग्रोनो सानदों आंनि मुङा प्रफेसर बसुमतारी आरो आङो रायमना नेशनेल पार्क डिक्लेयार जानायनि उनाव जों बेबायदि मोनसे इनिशिएटिभ लादों जे इनिशिएटिभनि गेजेरजों बे ओनसोलनि जेसेबांनाखि युथफोरखौ लानानै जों मोनसे ससाइटि जोङो दाफुंदों आरो बे ससाइटियानो जादों रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि आरो बे ससाइटिनि गेजेरजोंनो जोङो बे नेशनेल पार्क डिक्लेयार जानाय लोगो लोगो जोङो माखासे इनिशिएटिभ लादों दा बे गासैबो जे डेभेलपमेन्टखौ आं बुंनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बेयाव बुंनो हास्थायदों रायमना नेशनेल पार्कआ डिक्लेयार जानायनि सिगांनो नैबे रायमना मुंजों बे ओनसोलाव मोनसे गामि दंखायो रायमना गामि आरो बे रायमना बे सोदोबा बबेनिफ्राय फैदों बे गोबां सोंथि जोंनि भिउवार्सफोरनावहाय फैयो रायमनानि ओंथिया मा होननानै दिनै आङो जोंनि बे ओनसोलनि सासे मुंदांखा बिजाब लिरगिरि बिभुति भुषन नार्जारी बिथाङा 95 इयार्स अल्ड बिथाङा सासे फोरोंगिरि आरो लिरगिरि दा बिथांनि बुंनाय मथे बेखौनो फोरमायदों जे बे रायमना गामियावहाय गोदोनि समाव मोसौजों बेबादि मोनसे रयना जेखौ बाहायनानै बिसोरो बेफोरबादि हाफोरखौ समान खालामो बा बान्दोफोरखौ बिसोरो खोयोमोन ना बे रयनानिफ्रायनो बे रायमना जादों होननानैहाय बिथाङा बुंदों आरो रायमना नेशनेल पार्क जानायनि सिगां बे हाग्राया रिफु रिजार्भमोन आरो रिफु रिजार्भ जानानै बे जायगायाव मोनसे केपिटेल दंमोन बेखौ रेमना होननानै बुंनाय जादोंमोन ना दिनै बे माखासे जारिमिनारि मोनसे केपिटेल बै समनि बे जारिमिनारि मोनसे बे जायगाखौहाय दिनै गोसोखांथि बा पुनर मोनसे बेखौहाय मिथिसार होनो थाखाय बे रायमना मुंजोंनो बे नेशनेल पार्कखौहाय डिक्लेयार खालामनाय जादों थांनाय 5 जुन 2021आवहाय आरो बिनि
डिक्लेयारा 8आव ओमफ्राय नटिफाइडआ 8आव नेशनेल पार्कनि डिक्लेरेसना 5 जुन 2021आवहाय जादों जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव बेखौ डिक्लेयार खालामदों नाथाय बेखौ अफिसियेलि बेखौ नटिफाइड खालामदों 8 जुन 2021आवहाय दा बिनि उनावनो जोङो 26 जुन 2021आवहाय जोङो जोंनि जे ससाइटि जेखौ आगोलाव बुंदोंमोन रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि बे ससाइटिखौ जों दाफुंदों आरो बे रायमना नेसनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जों गिबि मोनसे खामानि मावदों बे ओनसोलनि जेसेबांनाखि जे पचार्सफोर दं बा सिखारिफोर दं बिथांमोनखौ जोङो खावलायदों बिथांमोनखौ जोङो बुजिहोनो नाजादों आरो बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि बिसोर गासै 57 जन जोंनि बे लिडारशिपआव बिसोर गभर्नमेन्टनि सिगाङावहाय थांनाय 22 सेप्टेम्बर 2022आव बिथांमोना सारेन्डार खालामदों आरो बिथांमोननि सारेन्डारनि बिनिमयआवहाय गभर्नमेन्टआ बिसोरनो साफ्रोमनोबो 50,000 बेबादि रांनि चेक होदों आरो बेजों लोगोसे फिसा फिसा मोनसे प्लान्टेसननि स्किमफोर होदों जेनि एमाउन्टआ 1,50,000मोन बेनो जोंनि गिबि हाबा आरो बेनि उनावहाय जोङो गासैबो जोंनि बे ओनसोलनि जे फ्रिन्स गामिनि मानसिफ्रा हाग्रायाव हाबनो हायालाय दिनै जों माखासे स्टेपफोर लादों बे स्टेपआनो जाबाय जे बयबो गावबागाव जे थाखानाय न'खरफ्रावनो रुमफोरखौहाय हमस्टेनि थाखायहाय जेन' साफ्रोमबो बेखौहाय खुलि होननानै जों एनकारेज खालामदों आरो जोंनि एनकारेज खालामनाय बायदियै दासिमाव रायमना बे वेस्टार्न रेन्जआवहाय गासै 14थानिबो बारा हमस्टेसफोर दं जे हमस्टेसफ्राव दाब दाब जायगानिफ्राय जोंनि इण्डियानल' नङा गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो फैनानै बिसोर थाफैबाय जोंनि बर' हारिनि जानाय माब्रै थायो आरो जोंनि गासैबो गाननाय जोमनाय बेफोरखौबो बिथांमोना गाननायनानै नायबाय ना बेफोरबायदि गेदेर मोनसे रंजानायखौ जों नुनो मोन्दों जों बेबादि सेटिसफेक्सन जोंनि गासै टुरिस्टफोरनोहाय जोङो हरनो हादों दा जोङो अनजायगा प्रफेसर बसुमतारिनिफ्राय माखासे मिथिनो गोनां मिथिस'नो हायैखौ जों मिथिनो मोना जोबोर गोजोननाय मोनबाय बे रायमना होननाय नामा बबेनिफ्राय फैदों बिथांनि बे जाय लिरगिरि बिथांनिफ्रायनो जोङो बिथाङा बेखौ जोंनो मिथिहोबाय आच्चा दा बिनि गेजेरजों आरोबाव बिथांनाव आं सोंनो लुबैदों गोदोनि समाव बे जायगायाव गोबां जों खोनानो मोनो गोबांथार साल बिफां ग्रोम ग्रोम आरो गोबां साल दंफांफ्रा भुटान हाजोसिम सहैनायफोर दंमोन थारैनो बे नंगौमोन दा साल दंफाङा दंमारोमोन आरो बिनि सिगां बेयो जिब जुनारफ्रा दंना गैयामोन मैदेर मोसा लख्राफ्रा बे जायगायाव दंना गैयामोन नेसनेल पार्क खुलिनायनि सिगां बेखौ एसे बुंनो हागोन नामा जिब जुनारनि मादाव जोंनि रायमना नेसनेल पार्कखौहाय डिक्लेयार खालामनायनि मेन जाहोनानो जाबाय बेयाव बेबादि मोनसे इन्डेन्जार्ड स्पेसिस दं जेखौ जोङो गल्डेन लांगुर होननानै जों मिथियो बे गल्डेन लांगुरखौ बेयाव मोनो बे नेसनेल पार्कनि मेन एट्रेक्सनानो जाबाय गल्डेन लांगुर जे गल्डेन लांगुरखौ जों गुबुन नेसनेल पार्कआव एबा जोङो जे आसामनि जे बाहेरा नेसनेल पार्कफ्राव जों बेखौ नुनो मोना आरो बेजों लोगोसे बेवहाय स्पटेड डियर दङ आरो एसेटिक एलिफेन्ट्स दङ बिदिनो गोबां रोखोमनि जे जिब जुनारफोर बेयाव दङ आरो मर देन 190 भेराइटि अफ बाटारफ्लाइस बेयाव दङ ना दा गोबां जे जोंनि दावबायारिफ्रा बेवहाय जिब जुनारजों लोगोसे बे नेसनेल पार्कनि लेन्डस्केपखौ बिथांमोना नायनो फैयो दिनै नेसनेल पार्कआवहाय मानसिफ्रा जिब जुनार एबा हाग्राखौ नायनो फैया नाथाय दिनै बेयो मोनसे इन्सटिटिउसन जाबाय सोलोंथाइनि मोनसे इन्सटिटिउसन जाबाय जेराव गासैबो कलेजेसफोरनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय बिसोर रिसार्चनि थाखाय बेयाव फैयो आरो गोबाङा दिनै बिथांमोना जे पिएइचडिबो बिसोर मोननो हाबाय बेयाव रिसार्च खालामनानैहाय आच्चा गोबांथार माखासे थिसिस लिरनो थाखायबो माखासे रिसार्चनि थाखायबो फैयो माखासे इउनिभार्सिटियाव फरायनाय माखासे आरो बेजों लोगोसे फ्राय जोंनि इण्डियानि मानसिफ्रा बांसिन फैयो ना फरेनार्सफ्रा बांसिन फैयो बेखौ एसे बुंनो हागोन नामा जोंनि नेसनेल पार्कआ गोदान जानायखाय जोंनाव बांसिन दावबायारिफ्रा जोंनि इण्डियानिफ्रायनो फैयो बांसिनै वेस्ट बेंगल स्टेटनिफ्राय बांसिन फैयो आरो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय जोङो बुंनो थाङोबा दासिमाव जोंनावहाय थाइलेण्डनिफ्राय फैबाय म्यानमार इउएसएनिफ्राय फैबाय नेदारलेण्ड फिनलेण्ड बेफोर जार्मानि बेफोर हादरनिफ्राय जोंनियावहाय फैबाय आंनो बेक्तिगत आं गासै 10निबो बारा जे फरेन भिजिटरफोरखौ आं गाइड खालामनो मोनबाय खुब मोजां माब्लाबा समावहाय जोङो इंलिसखौबो जों बाहायजोबनो हाया जायो मानो होनना बुङोब्ला बेबादि इंलिस स्पिकिं नङै मानसिफोरबो फैयो अब्ला जों बे समावहाय गुगोल ट्रान्सलेटरनि गेजेरजों बिथांमोनजों जों कमिउनिकेट खालामनानैब्लाबो जों बिथांमोनखौ जों हेल्प खालामनाय जायो माखासे इंलिसफोरबो बिसोरबो रोङिफोरबो गुबुन हादरनिफ्रायबो फैनाय जायोना फैनाय जायो आच्चा दा बेजों लोगोसे आरो जों मिथिनो मोनबाय अनजायग्रा प्रफेसरनिफ्राय आच्चा
दा बेजों जों आरोबाव एसे मिथिबावनो लुबैदों जोंनि बे नेसनेल पार्क खुलिनाया मिथिंगानि आबहावाफोरखौ मोजां गोग्गो लाखिनाय आरो माखासे जिब जुनारखौ रैखाथि खालामनाय आरो बिफां लाइफांखौ जोङो मोजाङै रैखाथि खालामनाय बिनि सोमोन्दै माबा बुंनो सानो नामा जेनेबा जोङो दा गोबांथार आबहावाफ्रा गाज्रि जानो हमबाय जेरै बैसो जास्लाबैयावनो मानसिनि बैसोखौ एसे बैसोआवनो गोरा बैसो बायदि नुनाय मिथिंगानि बारहावाफ्रा मोजां नुयैया बिफां लाइफाङा गैयिनि समाव जेरै जों नुनो मोनो गोबांथार गरम बोथोर गोबां गुदुं दुंखावनायजों मानसिया थैनाय बेमार जानाय आरो बेबायदिनो गोग्गो बारहावा गैयैया बिफां लाइफां गैयैयाव बेनिखायनो जोंनि बे नेसनेल पार्क खुलिनायजों लोगोसे जिब जुनारखौबो रैखाथि होनो हाबाय आरो बिफां लाइफांखौबो जोङो दा सोमखोरै लाखिनो हाबाय आरो माखासे सोलोंथाइ गोबांथार सोलोंथाइ जाय गथ'फोर फरायनाय बिथांमोननि थाखाय रिसार्चनि थाखाय थिसिस लिरनायफ्राव आरो माखासे जिब जुनारफोरखौबो जों रैखाथि खालामनाय आरो बेनि सोमोन्दै नोंथाङा माबा एसे बुंनो हाबावगोन नामा? आङो गिबियाव जे बिटिआर गभर्नमेन्टखौनो आं हामबाय होनो सानो जोंनियावहाय बड'लेण्डआव मोनसेल' नेसनेल पार्क दंमोन बे जाबाय मानास नेसनेल पार्क नाथाय जोङो दिनै दानि मोनसे गभर्नमेन्टनि जे माखासे इनिसियेटिभ लानायावहाय जों नुनो मोनबावदों रायमना नेसनेल पार्कखौ डिक्लेयार खालामनायनि उनाव बावैसो दाननि सिगां सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौबो डिक्लेयार खालामनाय जाबाय ना बेजोंनो जों मिथिबाय जे बांसिनै ना जे बिफां लाइफां जिब जुनारखौहाय जे इम्परटेन्स होनाया मोजां बिफां लाइफां थायोब्लासो मानसिया थांनानै थागोन दा बिफां लाइफांखौ रैखाथि होनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा जायफ्रानाखि जुरित' गोनां बिसोरनाव नङा जों बयनिबो मानो होनना बुङोब्ला अक्सिजेनाथ' जों बयनिबो गोनांथि नङा होमबा बिनिखायनो जों बिफां लाइफांखौ रैखाथि होनाय जिब जुनारखौ रैखाथि होनाया बे जोंनिनो दिनै नेसनेल पार्क डिक्लेयार जानायनि उनाव दिनै रायमनाया मोनसे टुरिजिम डेस्टिनेसन जाबाय दा जोङो नुनो मोन्दों बेयाव गोबां माने एमप्लयमेन्ट जेनेरेसन जाबाय दा जोंनावहाय मोनथामसो रेजर्ट जाबाय जे रेजर्टफ्राव खमावनो बिदिनो 30 जन 40 जन बेबादि मोनसे एमप्लयमेन्ट बिथांमोना मोननो हाबाय लकेलनि युथ्सफ्रा आरो बावैसो साननि सिगां जोङो जोंनि जे केपिटेल गुवाहाटियावल'सो जोंहा दंमोन एक'लेण्ड बे एक'लेण्ड बायदि जोंनियावहाय मोनसे आरोबाव गोदान मोनसे वाटार पार्क बेबो खुलिबाय दा बेयो बलमजरा आरो जानालि बे ओनसोलाव रायमनानि बियो 5 किल'मिटार्स बादिसो जागोन आच्छा दा बेनिफ्राय आं सोंनो लुबैदों नैबे जोंनि रायमना नेसनेल पार्कआ बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोग्लैयो बेजों लोगोसे गसाइगावखौ मिथिगौ वेस्ट बेंगलनिफ्राय फैनाय माखासे आरो बे गसाइगावनिफ्राय आरो सराइबिलनिफ्राय बेसेबां किल'मिटार आरो बोरै फैयोब्ला मानसिया बेसिम सफैनाय बेखौ एसे बुंनो हागोन ना बेनि दिगफोरखौ जेब्ला जोङो गसाइगावनि जे नेसनेल हाइवे 31 नेसनेल हाइवे जोङो बेजों हाबोब्ला रायमनासिम फैनो थाखाय 26 किल'मिटार्स दा जोंनावहाय रायमना नेसनेल पार्कआवहाय जोंहा मोनब्रै रेन्ज दं नैबे जाबाय वेस्टार्न रेन्ज आरो जेब्ला जों कुचुगाव जों जेब्ला हाबो बियो सेन्ट्रेलाव गोग्लैयो आरो सानपान रेन्ज दं आरो जोंहा एखे जोबथारनायाव दं जोंहा इस्टार्न रेन्ज जायखौ जों आथियाबारि रेन्ज होननानै जोंबो मिथिनाय जायो आरो आच्छा दा जोबोद गोजोनथाव आरो बेजों लोगोसे आङो जेरै सोंनो लुबैदों बे सोंनायनि गुबै खारना बेनोदि जेनेबा जोङो दा बयबो बे जायगायाव फैनो गोसो जायो बांसिन लकेलनि मानसिफ्रा फैयोना ना गोजाननि मानसिफ्रा बांसिन फैनाय जायो बेखौ एसे बुंनो हागोन ना दाथ' जोङो लकेलखौबो जों बेरायनायखौ जों नुयो सिगां नेसनेल पार्क डिक्लेयार जायै समावहाय बांसिन जों बे लकेलनि मानसिखौ जों बेरायनाय नुवामोन नाथाय जेब्लायबो जे सानडेनि समाव बिथांमोना गिर्जा गनानै बांसिन बयबो बेरायनो बेबादि मोजां मोनबाय आरो दा गोजाननिफ्रायबो फैयो जोंनि बिटिसियावहाय जेसेबांनाखि जे खाथि खालानि जे ओनसोलफोरनिफ्राय ना बेयावहाय दावबायबोयो बयबो मोनसे क्वालिटि टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय बेयाव फैनायखौ जों नुनो मोनो दा बेनिखायनो मोनसे बे टुरिजिम प्लेस जाबाय नाथाय जोङो बेखौबो जों गिनांगौ गोनां जायो नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोंनि जे जिब जुनारफ्रा माब्लाबा समावहाय बे गल्डेन लांगुरफ्रा बा मोख्राफ्रा बिसोरो बायजोआव फैयो बायहेरायावहाय फैयो गामिफ्रावबो थाङो दा बेखौनो आं बे फैफिना बिसोरो फैफिनो नाथाय आंनि खावलायनाया बेनो जे गामिफ्राव जेब्ला गल्डेन लांगुरानो जाया मानो मोख्रायानो जाया मानो जेन रावबो जे जाग्रा मुवाफोर जेन होआ जाग्रा मुवाफोरखौ मानो होनो नाङा होनना बुङोब्ला बिसोर जे जामुंखौ बिसोर हाग्रायाव जायो जुदि जोङो बिसोरनि जानायनि जे हेबिटखौ जों सोलायोबा लास्टआव गावसोरनि जे जानायनि जे हेबिटखौ बिसोर सोलायनानै मानसिया जेखौ जायो बिसोर बेखौसो जायोबा अब्ला जोंनाव बांसिन जिब जुनारा मानसिखौ उपद्रब खालामगोन बेनिखायनो बियो
फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो नेसनेल पार्कनिफ्रायबाबो बेयो मोनसे बादा दं माब्लाबाबो जों जिब जुनारनो जोंनि जाग्रा मुवाफोरखौ जों होनाङा चिप्सफोरखौ जों होनो नाङा माब्लाबाबो बे मोनसे दायनिगिरि बेनिखायनो खावलायनाया बेनो जे प्लास्टिकफोर जिखुनु जे बिसोर मोनजाफ्लाङोब्ला बा माबा मोनसे जे चिप्सफोरखौसो मोनजायोबा बिसोर मा सानगोन जे गावसोरनि जे मोजां जाग्रा खायद'आनो जागोन जे मानसि जेखौ होयो बिसोर बेखौसो जाग्रा जागोन बेनिखायनो खावलायनाया जाबाय जे साफ्रोमबो दावबायारिफ्रा जे जाग्रा मुवाफोरखौ मोख्राफोरनोहाय जेन' होआ बेखौ खावलायनाय थाबाय दा नेसनेल पार्क जाबाय टुरिजम मोनसे स्पट जाबाय दा जोंहा गिनाया बेनो जेसेबांनाखि जोंनियावहाय मानसि दावबायबोगोन एसेबां जोंनियावहाय बेफोरबायदि वेस्ट गारनायफ्रा बारा जागोन बांगोन बेनिखायनो खावलायनाया बेनो जाहाथे बयबो नेचारखौ मोनसे रेसपेक्ट दोननानै जाहाथे दाखोर दाला दोनालासे साखोन सिखोनै जोंनि ओनसोलखौहाय दोनो बेखौनो आं बे चेनेलनि गेजेरजों आङो खावलायनाय थाबाय आदसा बेजों जों मिथिनो मोनबाय मोजां बोसोनखौ जोंनो होबाय जाय प्रफेसर बसुमतारीया आरोबाव बेजों लोगोसे जोंनि बे आबहावाफोरखौ मिथिंगानि बारहावाफोरखौ गोग्गो लाखिनो थाखाय जोंनो नांगौ बिफां लाइफां जोंनो नांगौ जिब जुनार दा बिनि गेजेराव गोदोनि समाव बे जायगायाव गोबांथार बिफां लाइफाङा जेरै साल दंफांजों नामदांखा बुहुमनि मादाव साल दंफां मोनसे जोंनि बेसेन गोनां नाथाय बे साल दंफांफ्रा दा बाहाय दंना गैला एबा जा बिफां लाइफां दं दा बेफोरखौबो दा बे नेसनेल पार्क खुलिनाय उनावहाय दा बेयो थांनानै दङ दा दाबो नस्थ' खालामनानै दं बेखौ एसे बुंनो हागोन नामा एसे बिफां लाइफांनि मादाव जेरावहाय जोङो गसंदों बेयावबो बिराद गिदिर गिदिर साब्रै साबाजों बेखौ गोबास'नो हायै बेबादि साल बिफांफोर बेयावहाय दङमोन दाथ' बे एसेबां गिदिर साइजनि जे बिफांफोरा नैबे वेस्टार्न रेन्जआवहाय गैला नायनो थाखाय जोंनावहाय गैयालाबो एसेखिनि दं जे सराइगाव जे मोनसे गामिजों नांजाबनाय बेयावहाय साल दंफां दाबो मोननो हायो जुदि जों बांसिन जे अनजिमायाव जुदि जों नायनो हास्थायोबा साल बिफांखौ जोङो कुटसुगावजों जों हाबनांगोन बियो सेन्ट्रेल रेन्जआवहाय गोग्लैयो दा जोंनि बाहाय दा बेखौ नुनो मोनला दा जों साल दंफां बिराद खम बेयाव नुनो मोननाय जासै बाय मैदेर मोसा लख्राफोर मै अमाफोर दंना गैया बेयावहाय दङ आदसा मै अमाफ्रा गोदोनि समावथ' सिखारि खालामोमोन होननानै जों खोनायो दा बेनिफ्राय दा सिखारि खालामो दासिमबो सिखारि हाबबावो नामा बेबायदिथ' बाहेरानि गाज्रि नोजोरनि सिखारिफ्राथ' दा हाबनायखौ नुला मा बुंनो सानो बेनि सोमोन्दै दा बांसिनै दिनै एसे गाबोन एसे मानसिफ्रा बुजिनो हमबाय हाग्रायाव हाबबानो जोङो नुनो मोनो बा बयबो मिथिखासै हाग्रायाव हाबबानो जुदि हमजायोब्ला माने जेलाव हरनाय जायो दा बेफोरखौ सानबाय आरो गोबां जे जोंनि बे ओनसोलाव गोजान गोजान जायगानिफ्राय बा गुबुन हादरनिफ्रायबो फैबाय मानसिफ्रा फैबाय थायो दा मानसिफोरनि बेबायदि सानफा एफा सोलायनाया फैबाय ना जे सिगांनि समावहायथ' जोङो जोंनि मानसिफ्राना जे गावथारनानै जानो मोजां मोनोमोन दा जों नुनो मोनबाय सिलाइनि जायगायावहाय बयबो केमेरा बाहायनायखौ जों नुनो मोनबाय ना सिगांनि समाव जोङो सिलाइजों जों शुट खालामोमोन दा दानि समाव जों नुबाय जे बयबो केमेराजों शुट खालामनाय बेबादि मोनसे गेदेर सोलायनायखौ जों नुनो मोनबाय मोजां अनजाग्राफोर दिनै जोङो बे समाव अनजाग्रा प्रफेसर बसुमतारीनिफ्राय गोबांथार मिथिनो मोननाय जाबाय आरो बे नेसनेल पार्कआ मानि थाखाय आरो जोंनि थाखायल' नङा बे बुहुमाव थानाय गासैबोनि थाखाय आरो इसोरा जोंनो बे बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला हाजो हायेन बे गासैखौबो इसोरनि आखाइजों सोरजिनायखौ जों मोननो हादों बेनिखायनो जों बे ज्योतिफ्राय मिसननिफ्राय इसोरनि सोरजिनाय बे बिफां लाइफां आरो बे नेसनेल पार्क जोंनिनो बे सराइबिल एरियानि सिङाव थानाय मानास आरो बै जाय मानासखौ जों खोनाबाय मानासनि अनगायै बे सराइबिलावबो थानाय जोंनि रायमनाखौ जों मोननो हाबाय बेनिखायनो जोबोर गोजोन्थाव दा बिनि गेजेराव अनजाग्राफोर फंबाय प्रेमनिफ्राय फंनैसो बाथ्रा सोंनानै जों फोजोबनो मोनदों आदसा नोङो बे नेसनेल पार्क खुलिनायनि उनावहाय नोंनि गोसोआ गोजोननाय मोनदों ना मोनाखै आगोलावथ' नोङो जानो हागौ साल दंफां बिफां लाइफां नुदोंमोन बै समाव बिराद मोजां समायना रमायनामोन दाबो दा समायना रमायना दंना गैया दा बुंनाय माबाफोर बे समावहाय आंखौ फंनैसो बुंनो थिननायखाय आदा दैमालुनिसिम धन्यबाद थाबाय आरो बेजों लोगोसे बे जे नेसनेल पार्क जानाय आरो हाग्रायाव आगोल जे बिराद दंफां लाइफां दंमोन बेनि थाखाय फंनैसो बुंनो थिननायलाय आगोलथ' हाग्रायाव जोंनि नैबे गामि नांजाबनायनिफ्राय ओरैबायदि दंफां दंमोन माने ओरैबादि 12 फुट 13 फुट 14 फुट बिदिनो 2 फुट 3 फुटनिफ्राय लानानै बेबायदि एभेलेबेल सालल' नङा बहुद दंफाङानो दंमोन गासैबो दंफाङानो ओमफ्राय दा बेखौहाय एक समाव बेबायदिनो गोबांथार माने
2 नम्बरफोरजोंहाय बे दंफांफोरखौ हाफायजोबनाय जादों आरो धंस' खालामना लानाय जादों जेला माने बर'नि आन्दलन सोलियो बे समाव बे रायमना अफिसाबो गैलामोन डिउटिबो खालामनो हायाखै बे समाव बे गासैबो दंफांफ्रा नस्थ' जादों आरो जेब्ला जोंना बेबायदिनो बिटिआर सुक्ति जानायजों लोगोसे बेनि उनाव जे बेबायदिनो बहाय नेसनेल पार्क मोनसे डिक्लार जानायजों लोगो लोगो लासैनो मानसिफ्रा दंफां दाननाय बन लायनाय शिखारि बायदि बायदि गासैबो लासैनो मानसिफ्रा सोलायलांबाय मानोना बिदिनो बन लायनो थांनाय हाजार थाङोमोन आरो 2 नम्बरावबो बै समाव हाजार थाङोमोन दिनावनो साइकेलजों आरो बेबायदिनो हिसाबसारा मानसि थाङोमोन आरोखि माने बनफोरजोंनो थांनानै थायोमोन मानसिफ्रा हाग्रानि बन लायनानै दंफां लायनानै नाथाय दा नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो माने सोलायजोब्बाय मानोना ओरै बिराद स्ट्रिक्ट जाबाय सरखारनिफ्राय माने हमनो मोनोब्लानो थाखा नाङो बा जेलाव हरजायो दा बे हिसाबै गोबां मानसिया बुख्रेब सुख्रेब जाबाय ओरैनो साइकेल बायदिसिना अनेक हमजाबाय जेलाव हरजाबाय दा बे हिसाबै मानसिफ्रा लासै सोलायै दा एबारावहाय एकदम फ्राय हाग्रायाव थांला आरोखि दा ओरैबायदि दंफां लाइफांफ्रा बासिनानै दङ दा बिराद मोजाङावहाय फैबाय आरोखि गोजोननाय मोनबाय दा बेखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय अनलायग्राफोर दा जोङो बेजोंनो गोबांथार बे एरियानि दैदेनगिरिनिफ्राय जों खोनानो मोनबाय मानोना अनजायग्राफोर जेब्ला बोथोरा गाज्रि जाबोगासिनो दं बे बोथोरखौ मोजां खालामग्राया बिफां लाइफाङासो दा नै बेसेबां गरम बोथोरजों मानसिफ्रा थैगासिनो दं जुदि बे गरम बोथोराव 40 डिग्री जुदि जायोब्ला 42, 40 जायोब्ला मानसिनि जिबनाव मा जागोन बेनिखायनो बिफां लाइफां नांगौ जोंनो आरो इसोरनि सोरजिनाय बे गासैबो समायना बिफां लाइफांजोंसो जोंनि गोसो जिउआ गोजोननाय मोनो बेजों लोगोसे जायगायाबो आरो मोनसे समायना जायो आरो बोथोराबो मोजां जायो बेनिखायनो गोग्गो बारहावा लाखिनानै जोंनि गासै सुबुं हारिफ्रा देहाफ्रा गोग्गो जानो मानोना उन्दै बैसोफ्रावनो गोबां बेमार जानानै गाबोनसो थैनाय बेखायनो जोंनो नांगौ बेबायदि मोनसे पार्क आरो मोनसे बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला बेनिखायनो फैदो अनजायग्राफोर बे मोजां सम आरो खाबुखौ जोंनो होनो थाखाय खेबसेबाव जोंनिफ्राय गोजोननायखौ नोंथांमोन जासिनानै जों दा बै फारसे आवगायलांनोसै गोजोनथोंसै हामबायसै